गोबावनि उनाव दिनै लाइभ फैबाय आङो हेलौ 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 हाने बाने दगो बगो टक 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 किधर है रे मेरा लाइफ unboxing खालामनि unboxing सिरिनो मिथिबाय फ्लिपकार्टनिफ्राय बुस्थु बिहरदोंमोन आं फ्लिपकार्टनिफ्राय मालाबा सफैखौ पात्ता खालामनो आरोखि ना unboxing खालामनो सेन्देल बेसेबा बिसिगोन आङो उया ओइ कुलियाव थिंहर औ मा खुलिनानै एसे लाखि फिसा मा बुस्थुबा गानसोलै आंनाव गानसो जायाबा सोलायबाय औ सोयै माबानानै दं आंनाव मेम'रि सोलायबाय बै प्रसादफ्रा सोलाथाय आंना मेम'रियानो साफा माबा जाजोब्बाय unboxing mouse flight company सफैबाय ओमफ्राय आरो मोनसे थाखोसे दंबावोसो बे माजों हानांगोन केमसिजों हाबाय ओरै बख'बाय ओरै फैबाय मोखांसै ओइ आयौ आंनो गोरबाय नै बुरजाखै सिन्देलालाय सफैबाय नुबाय माबायदि मोजां दा कमेन्ट खालामदो गाननायनि सेन्देल गोदान आदसा गाननाय दोननाय ओइ खतरनाक मानसिलै आङो ओइ सेन्देल गोदाना नायखाद' माबायदि बरिया दा मोजांलै ना लाइभआवसो दङ गाननाय दिनै बसनि दखानाव थाफैलायबाय दखान गिदिंल' थायो आं दिनै सेन्देल आनबक्सिं खालामदों आङो मोजां नुदों दा सेन्देलखौ सेन्देल कमेन्ट खालाम लोगोफोर रावबो नायखायाखै आरोखि आं वाट्सआपाव दं नालाय आंनो मोननै नायनानै दं आंबावबो भिउ खालामना आं बारा गोबाव थायालै आधा घन्टासोल' थागोन
मा क्रमा अपेन जाया बाहायलाय जाबाय हेलौ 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 हो मानो क्rom अपेन जाया ए अपेनाव दंखायो हा लायखानांगोन बोरै जाखो बावदों खोबनानै दोनलांदों गुदुं फिसा गोनां होत्स हाला हाला जायोलै नै बेहाय साइन इनसो खालामनांगौ बोरै जाखो इउटुब नुवा नामा बसनिजों नायथारगौमोनलां बांद्राय गाज्रि जानाय नङाना सेन्देला बबावबा थांबा गाननो ए जिबि इन्टारनेटजोंनो नायगोन आङो हैद पासवार्डसो बिगोन नामा आयु नंमारगौ पासवार्डसो बिमारो अट'मेटिक क्रम लगइनखाया मानो पासवार्ड बियो दे हो क्रमानो लगइनखानाय अट'मेटिक ओमफ्राय मानो पासवार्ड बिनांगौ जाबाय माबोरै जाखोब्रा गारि सानैसो थिनहरलाबायदों फैसाया फैसाया दे 100 दा मावगोन जाजाबाय मानसिया हाय हेलौ सौनो बुनो हाइलाइट होनानैसो हगारबावगोन दाहाय ओमफ्राय कमेन्ट मोनसेबो फैखाया लाइभ थादावा नालाय मा लाइनावबो हाबसोहैजोबो आङो सोलाबबाथाय आंनाव फैखाया टाइम होनांगौ टाइमावलाय फैगोन होननानै 8थायाव फैयोमोन आं ओमफ्राय 8थायाव सानै हिनजावा फैदेरना होबाय थादों बै टाइमाव बे हिनजावफोरनाव बोलांजोबसै ओमफ्राय हा औ बोलांजोबसै थायो बेनावबो थायो आं फैयाखै आं दासान्दि जाबा हो बेखौ लायो आरो इमारजेन्सि आंना दा हारसिंनो कमेन्ट होलाबाय थागोन डेस्कटपजोंल' बोरो बेहाय भिउसआनो जायासै इउटुब नांगौ आंनो नों नायनायाथ' जादों कमेन्ट होबावबाय नोङो आर्जेन्ट एक्सट्रासो
नायफिनलायबाय नों थांबायबो गैलाबोरा फैसायावनो ना नैथियाव माबाला नैथियाव जाखांबाय टालेट टालेट जाबाय दा फैबावासै Ini maaf dulu ada ini. Yang lain naik dulu. Tadi malam aku mulai esok tu kabar dia tu tak. Nunggu tak nunggu nala, jangan nunggu nala, nunggu cibai. Alu. Itu belum tahu nunggu nunggu apa. Baca, oh ni. Oh ini saya pasal tamat sekolah enggak? Apa senjang apa lalu? Tale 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 tale. Oh benar dah? Ada biji kartu nang deh. Anak aku disawung sekarang dah leh kartu bau sekali nasi. Ada suku nolai. Ini yang lain oh. Ini ni juga. Macam sini macam suku. Nolai ni sama nolai. Sunan bela ni. Kenapa? Ada sih kayak gitu juga. Kenapa orang tak? Kau ni belum. Halo, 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 halo. By YouTube open kalang dah. Next page lah, nanti next page. Gas nak juga. Nah, Kali kan kau apa lah? Beli. enggak nih enggak. Saya kalang di mana sih? Kelang baik. Kata salah ya. Ya jadi siang kan mesti apa. Sama kan salah itu orang dah. Hello, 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 travel, hello. Coba ni para gua saja ni. Bye, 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 guys, man. Dia nak. Udung sih, ang layak.